Baik, जों दिनै TSF टाउन कमिटिनि एंगै हायर एजुकेशन फैलायमानि दिनै डाइरेक्टर सार मालाना बागै जों साइमानो ताक्लाय बिसिनि कलेजाव एडमिशन चलि दंगो गोबां मा दिनै स्टुडेन्ट दं मैक्सिमाम बिसेसकै दिनै तिब्रासाव स्टुडेन्ट दं गामि हासालनि फायै एडमिशन मायां थांगो बर' हायर एजुकेशन फायै कागज जमारि मा कलांगो गतिसे मादा माना माया बर' कैसा बेनिक वाना जागी बर' वाना चिन्ता क्लाय दङ जों जेहेतु TSF स्टुडेन्ट बागै सामख्लायो जों खबर मांखा जों फायै दिनै डाइरेक्टर सार कक सालायखा एकदम पजिटिभ रेसपन्स डाइरेक्टर सार जोंनो कक रिखा जे फाइनाय साल अमतिहाय जों जालजो स्टुडेन्ट फेसता खायतो अमनि प्रोसेस बर' सामग्रमै दङ ओंखाय जों दिनै दिमानो जों स्कुलनि सरि कलेजनि सीट दङ किजा बारेनानि अमनो जों सारनाव साका तामनिके कलेज जुदि सीट बारि जाखिनगा हंगा स्टुडेन्ट प्रब्लेम दं फेस खायगलाखनै जों खाख्लायो फाइनाय साल अमरकनबो हायर एजुकेशन फाइसिंते प्रोसेस चलि दङ साम जेंगि दङ अमन लगे लगे जोंनो डाइरेक्टर सार कैसा मेसेज दिखा जे त्रिपुराव पॉलिटेक्निक हाई कॉलेजो गोबां मा सीट वेकेंट दंखो आ जागाव दा स्टुडेन्ट एडमिशन आना हंगा नाय मांखो तामनि हंगा गोबां मा सीट दिनै एसटी दंनि वेकेंट दा दंगै दंखो हंगा आं अमन सानाय जे स्टुडेन्ट नक्ता वान आदि एडमिशन मानाय जरा किजा लाइबो नंनि मुसुमा कॉलेज मा एफानो बरं हायर एजुकेशन फासिलिटी जे कॉलेज सिमानि आ कॉलेज नर पुरिदि नंनि इयार्स वेस्ट क्लाइदि गते जरा पॉलिटेक्निक जगह पढ़ना हने वासु तने रक नर एडमिशन नारि थाङै जरा दंखो नंनि टाइम न वेस्ट क्लाइदि अमनो मेसेज नाम तिनि सब मानजा जों दिनर चिन लगे कॉलेज कमिटी नि वाइस प्रेसिडेंट दङ असिस्टेंट सेक्रेटारि दङ BBMC यूनिट नि सेक्रेटारि चिन BBMC यूनिट नि कॉलेज कमिटी नि वाइस प्रेसिडेंट अशिक देवबर्मा असिस्टेंट सेक्रेटारि अचिन त्रिपुरा कॉलेज कमिटी का BBMC यूनिट नि सेक्रेटारि अनिल त्रिपुरा चिनि BBMC यूनिट नि उपजक चिनि फाइनेंस मनाय रायमा देवबर्मा गां टाउन कमिटी नि प्रेसिडेंट इंचार्ज